गिबियावनो खुलुमबाय बयखौबो आं दिनैहाय फैदों आसामाव क'क्राझारावहाय जिजिरि एन्टारप्राइज शपआवहाय যে এই দখনাগুলো কোথায় পাওয়া যায় আর এই দখনার দামগুলো কিরকম দখনা নাইনো মানে ক্রিসমাস স্পেশাল মার্কেটিং না ओमफ्राय आं मेनलि क्रिसमास स्पेशल मार्केटिं बाट खालामफैयाखै आं हाबानिबो किछु जिनिस लांनो फैदों आङो दिनैहाय तो नोंथांमोनाबो आङो दिन्थिनायसै किछु दखनाफोरनि डिजाइनफोरखौहाय माब्रै माब्रै बिराद मोजां मोजां दं मियाहाय आङो बेंगलनि जोंनि हलसेलनि माबाखौहाय दिन्थिदोंमोन आङो किन्तु सिनि क्वालिटिया एसेब्लाबो माने डिफरेन्स जायो ना एसेब्लाबो डिफरेन्स जायो बेफोरो आखाइजों दानायनि तो बेफोरो जाबाय पियर जायो ना गाननोहाय कम्फर्टेबल बिसोरनो मेशिनजों दानायनि हयतो तो आं नोंथांमोननो देखायबाय थादों नैबो क'क्राझारनि देरसिन दखाननो बेयो तो बेफोर जाबाय आखाइजों दानायनि माइदैनो माइदै ना माइदै अच्छा ओमफ्राय बेलाय माथो बिबार नामा औ वाव माने गफर मानसिफ्राखौलाय गोगोम समायखायो इदिया क्रिसमासावहाय क्रिसमास और सोर सोर बेसेबां बेसेबां दखना गानो सिख्लाफोर आंलाय दखना बादा गानो रोङा दिनैहाय बिथां एमजेनि खोन्नायावहाय जबरदस्ति बुंबाय थानायाव दखना गानना फैदों आरोखि आङो नङाब्ला आं माब्लाबाबो दखना गाननानै बेबायदि थाबायनो हाया आरोखि जिहेतु जों दखनाखौ गानबाय थानायनि आदत गैया तो जों गाननो हाया नैबेफ्रावबो मोजां मोजांनो दखनाफ्रा दङ न'आव गाननायनि गुनै बा माने डेलि इउजनि गुनैहाय बेफोरखौहाय लानो हानाय नोंथांमोना वाव कालारफ्रा इउनिक गोजाखा कालारफ्रा मोजांनो नै बिराद मोजां ना जाय जायनो नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौहाय होनाय जागोन बेवहायनो जगाजग खालामनानैहाय फैनो हानाय बेफोरो मा दखनाफोराथ' दामा बेनो एसे मोजां मोजां कालार दिन्थिनानै होना आरे दामा बेसे होनलायलांबाय फाग्लिखा मा दखनासो दा पद्मिनी सेट मिथिमार बेंगलनि बाथाय पद्मिनी सेट नो बियो जोमग्राबो दंफायो फास्रा मोजां दै नै कालाराबो सुइट ना कालार बे मादैनाव सोङै सोङै ला रोङाबा ओरैहाय আমাকে দেখছেন কিছুদিন আগে আমরা আমার একজন কলিগের বিয়েতে গিয়েছিলাম তখন আমার কিছু কলিগরা জিজ্ঞাসা করেছিল যে এই দখনাগুলো কোথায় পাওয়া যায় আর এই দখনার দামগুলো কিরকম মানে ওনারাও পড়তে মানে ভীষণ শখ পড়ার জন্য ওনারাও চাচ্ছেন তো আজকে আমি এসেছি আসামের একটা সবথেকে মানে কক্সবাজারের মধ্যে সবথেকে বড় দোকান বললেও ভুল হবে না তো এসেছি এখানে বিভিন্ন রকমের দখনা আছে এখানে হ্যাঁ ভ্যারাইটিস অফ দখনা মানে যে যেমন নিতে চায় দামগুলো অ্যাফোর্ডেবল আছে আপনারা এসে নিতে পারবেন আর কন্ট্যাক্ট নাম্বারটা দেওয়া হবে সেই কন্ট্যাক্ট নাম্বারে আপনারা যোগাযোগ করে নিতে পারবেন बिबार ब्रेन्डनि मोनसे मोनसे ब्रेन्डनिखौ मोनसे मोनसे देखायबानो जाबाय दे ओमफ्राय नैबे सिजौनि मोनसे मोनसे बिदिसो दं नैबे एफएनएफनि दे एफएनएफ अच्छा नैबे एफएनएफनि बे एफएनएफ प्रोटीन अच्छा तो नायगिरिफोर आं दा ससे बेंगलिनिबो बुंबाय मानो होनब्ला आंनि किछु जायफ्रा आंखौ सिनायो बा जायफ्रा आंनि भिडिअ नायो मा होनो जोंनि बड' ट्राइब्स नङाब्लाबो बिसोरबो नायनो माने शक जायो मिथिनो लुबैयो जोंनि गाननाय जोमनाय जोंनि ट्रेडिशनेल एटारनि सोमोन्दै तो बिनि थाखायनो आङो एसे बेंगलिनिबो बुंनो हाबाय नैबे एफएनएफ नो दै एफएनएफ बिराद मोजां कालारा सुइटखा नैबे जाबाय बिबारनि दे बिबार ब्रेन्ड बिबार ब्रेन्डनि अच्छा बिबार ब्रेन्डनि वाव येलो कालाराथ' माने बिराद मोजां नुखायो बुंनोनो हाखाया नैबे नैबेनि फास्रा वाव जायफ्रा क्रिसमासावहाय दखना लानो गोसो लानो हानाय माने जाय लाग्राफ्रा
5टा 6टा गाहाम लायो नामा लाखायो ने क्रिसमासाव मानो होनब्ला केरल गिदिंनायावबो गानबाय क्रिसमासनि माबायावबो चार्चआवबो थांनायावबो गानबाय आरो निउ इयारावबोसो गानबावो नै नैबे जाबाय आच्छा दाखालै आंखौहाय हाबा जाहैनायावहायबो सोरबा सोरबा कमेन्ट्सआव सोंहरदोंमोन आब' नोंनि दख'ना गाननाया मा दख'ना बियो प्राइसखौथ' आं खोथाले मा होनब्ला डिफरेन्ट दखानफ्रावहाय बिदिनो दामा बिसिनि हिसाबै मिलायनाय हिसाबै बिसोर बुङो थ' दामाखौ आं बुंले खिन्थु आंबो लफायखौनो गानलांदोंमोन दाखाल हाबायावहाय जायफ्रा लानो गोसो अर्डार खालामहरनो हानाय नै बेनि जोमग्राया बिरादनो मोजां ना चुन्नियानो उल्थासो नै नैबेबो बायनि नै आरो मोनसे लफाय नायजायो नायनायावथ' फैसा लाया मोजां माबादि नुयो नै बिनि फास्राया नै आच्छा मोजां नुयो ना बिरादनो आरो नैबे मोनसे ब्रेन्ड नै नैबे माने सिजौनि बेयो आच्छा सिजौ औ नै बेयो सिजौ ब्रेन्डनिनो दै नै नायदो बे जाबाय बिनि फास्रा नै जायफ्रा समायदोंना एकदम बेबो फिट बिरादनो बडिया एकदम फिट बिसोरखौलाय बिराद मोजां समायखायो आंलाय एसे लोदोदो दा आंखौहाय कमेन्ट्सआवबो बुंहरखायो बुंहरखायो आब' जानायफ्राबो खमायनोलै आंखौ जानायाव कमप्रमाइज गैया नैबेबो लफायनि नै व्हाइट कालारनि लफाय नैबे बिनि फास्रा जायफोरनो बर'दिनावहाय नांगौ एकदम हिन्जावफोरलाय हाबा जानायनि उनावलाय हौवाफोरनिफ्राय देख'नो हानाय आरो सिख्लाफोरला बयफ्रेन्डफोरनिफ्राय सेक्सि देख'दो नै नैबेबो बिबार ब्रेन्डनि मोनसे दिन्थिबावदो नै बेखौ देख'नायखौ मिनिं ओंखारदों आरोखि सिक्सिबाव नैबेबो नै माबाया फास्रा मिनिजोब्बाय आंनि देख'नायनायखौहाय बोसोर माथा खनसे बरफ फैयोना ख्रिस्टानफोरनि आरो हिन्दु रिलिजनफोरनि थाखाय दुर्गा पूजा काली पूजायानो मेन तो ख्रिस्टानफोरनि थाखाय ख्रिस्टमासआ मेन छै तो बोसोर माथा गासे बयफ्रेन्डनिफ्राय देख'नायावनो माथा थाङो आरो बहाय एसे दाम खमनिबो दङ जायफोरनो नांगौ कन्टेक्ट नाम्बारा स्क्रिनाव होनायनि दंखायो बे कन्टेक्ट नाम्बारावनो जगाजग खालामनानैहाय बिहरनो हानाय ओमफ्राय नै बेफ्रावबो दङ बेलाय ब्राइडेल नामा ब्राइडेल जुरि पार्ट नै हब्बेजोंबो दङ दिन्थिहरदो आच्छा नै बेफोरो ब्राइडेल जुरि पार्ट अरेन्ज कालार सेमि पार्ट ओमफ्राय आर'नाइ माबो दं नै गाहायावहाय बिदिनो मा रोखोम नायनाय ना बेसे रेन्जनि सोरनो मा नांगौ बिहरनो हानाय तो बिदिब्ला नायगिरिफोर दिनैनि आंनि बे भिडिअ बेमानिनोसै स' थेंक इउ फर वाचिं सी यू इन द नेक्स्ट भिडिअ लव यू ऑल गोजोन्थों